खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। गुवाहाटी पुलिसा बा आसाम पुलिसा गंसे गारियाव गुलि गावदों। गारिखौ लाखिदोंमोन नाथाय गारिया लाखियाखै, बेहायनो पुलिसा गुलि गावनांगौ जादों। आरो लोगोसे बोसोर गोदाननि मोनसे दुखुनांथाव खौरां, नखरसेनि 4 सुबुङा ट्रेननिफ्राय बारजुमनानै गावसिनि जिउखौ गावसोरनो फोजोबदों। गासिबो देरखाजोब्बायमोन, दा बेनि सायावबो सावरायगोन। अब्ला जों गिबियावनो सावरायगोन नैबे गुवाहाटी नोगोरमानि जाथाय। गुवाहाटी नोगोरमायाव आथिखालाव बा बे साननैसोआव गोबां चेकिं खालामगासिनो दङ जुमाय लोंनानै गारि सालायग्राफोरखौ। जायफोरा जौ लोङो गारि सालायबानो जाबाय। गारि सालायबाथाय 1000 रांनि फाइन आरो ड्राइभारनि जिउखौ सिज खालामो, लोगोसे पुलिसफोराबो लाङो। बेबायदि जाथाय जागासिनो दङ। दा बेनिखायनो जायफोरा जुमाय लोंनानै बा जौ लोंनानै गारि सालायो बिथांमोना सांग्रां जाबानो जाबाय। बेबायदिनो गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय हाथिगाव ओनसोलावबो पुलिसा जौ लोंनायनि बेरेखा बा जौ लोंनानै गारि सालायग्राफोरनि बेरेखा सिग्रोमबाय थानाय समावनो गंसे स्करपिय' गारिखौ लाखिदोंमोन। बे स्करपिय' गारिया लाखियाखैमोन। दा बेनिखायनो पुलिसा रागा जोंनानै पुलिस अफिसारा रागा जोंनानै फायारिं खालामदों बा गुलि गावदों आरो दसेनो दुंहाव थासारि जादों। गुवाहाटी नोगोरमानि गोबां जायगाफोराव जेरै दिसपुर लाइनावबो खालामदों, हाथिगाव साइडआवबो खालामदों, गोबां जायगायाव बिदि चेकिं खालामनाय जादों। चेकिंआ जाहैबाय पाइप लायो, पाइप माने मेचिन थायो मोनसे, बेहाय बार सुनांगौ, अब्लाथाय बेहाय मिटारा दावखोयो जौ लोंबाथाय। दा बे मिटारा दावखोदोंबाथाय हमजाबाय आरो जुरिमाना होनांबाय। माखासेया बिदिनो गोबां नांलाय खमलाय जायो, माखासे एकदमबारे होख्रावलायनाय जायो, बेबायदिनो बुलाय सुलायबो जायो आरो। दा बिदिनो गोबां जाथाय जागासिनो दङ। अब्ला दानिया फैदो मोनसे दुखुनांथाव खौरां। बे दुखुनांथाव खौराङानो जाहैबाय गुजरातनि बटादआव सासे 42 बोसोर बैसोनि सुबुङा गावनि 3 गथ'फोरजों खौसेयै ट्रेननिफ्राय बा रेलगारिनिफ्राय बारजुमनानै थैदों। थैनायफोरनि मुङा जाबाय मंगाफाइ, बे जाबाय बेनो 42 बोसोर बैसोनि, सनाम 17 बोसोर बैसोनि, रेखा 21 बोसोर बैसोनि आरो जिग्नेश 19 बोसोर बैसोनि। 3बो देरखाजोब्बायमोन। बिफायाथ' 42 बोसोर बैसोनि, फिसाजोआबो 21 बोसोर बैसोनि, फिसाज्ला सानैया जाहैबाय सासे 17 आरो सासे 19 बोसोर बैसोनि। गोबां साननो गोनां, निउ इयारावनो बिदि जाथाया जादों। दा बे थांलायबाय। अब्ला दा माखासे भिडिअ दङ जायबा गुवाहाटीआव जानाय जाथाय, बिनि फुटेजखौ नायबानो जाबाय, नोंथांनाव अब्लानो बुजिगोन। दा बेबायदिनो गोबां मानसिफ्रा जौ लोंदों, जोंनि बर'फ्राबो हमजादों। दाखालि आं नुदोंमोन, आङो बेरायनो थांनायाव नुदोंमोन आरोना। 2 बर' बिसोरो गारि सालायना फैदोंमोन, सासेया हमजादों, ओमफ्राय सासेया पुलिसजों रायज्लायगासिनो दंमोन आरो। बेबायदिनो जोंनि बर'ल' नङा, गोबां मानसिफोरा हमजायो। बे हारिजों लानानै खोथा गैया, जायफोरा जौ लोंदों बिसोर हमजाखागोनानो आरो। হৈছে